गेजेराव जा फ्रेन्डशिप दङ बेखौ गोख्रों खालामनो थाखाय दिनै जोंहा उदालगुरि बिसानि बानजायनायावहाय दिनै बे फुटबल टुर्नामेन्टआ जागासिनो आरो स' आसा खालामो गावनि हानजा हिसाबै जोंनि उदालगुरि BCACAआनो जोंनि उदालगुरि बिसानिफ्रायनो देरहागोन होननानै आङो सानो बर'नि गेलेगिरि जायफोर इन्टारनेसनेल आरो नेसनेल गेलेगिरि बिथांमोनाथ' दायो जोंनि गेजेराव बर'नि गेजेरावबो दंसै जोंना मोजां मोजां गेलेयारि स' बिथांमोनखौ नायनानै मोजां मोनो जोंनि बर'निफ्राय गोजौ लेभेलाव थांनांगौ आरो आसा खालामो बेफोरबायदिनो जेसेबांखिनि जायगायाव फुटबल टुर्नामेन्ट खुङो बिथांमोना मोजां खाबु होगासिनो जे जोंनि बर'फोरनि गेजेरावबो जाखांफुनाय लाइमोनफोरा इन्टारनेसनेल लेभेलावबो थांनो हानाय खाबुखौ बानायगासिनो जिहेतु स' बिथांमोननिसिम बेस्ट उइसेस थाबाय बेखौथ' मा होनबावनो बिथांमोननि अननाय होननांगोन अननाय आरो आसा खालामो बिथांमोना अरायबो बेफोरबायदिनो अनबाय थागोन बिथांमोननि अननाया दसे समनिल' जायालासिनो अराय सम जिउ जोबजासिम बिथांमोना आंखौ अनगोन होननानै आसा खालामो आरो लोगोसे नाजालांबाय थागोन बिथांमोनखौ बा मिउजिक भिडिअ'आनो जा बा मुभियानो जा बेनि गेजेरजों बिथांमोनखौ एन्टारटेनमेन्ट खालामलांनो नाजाबाय थागोन उदालगुरि बिसाखौ मा खालामो दिनैनि हाबाफारिखौ गाजा गोमजायै खुंदों आंनो उदालगुरिनि जाहैबाय हिसाबै उदालगुरिनि बिसाखौ निस्सय आङो साबायखर बावनांगोन जे एसेबां मोजां हाबाफारि लादों बिथांमोना एसेबां खम समनि गेजेरावनो आरो लोगोसे गोबां जोंहा मानसिफोर नुजाफैदों दिनैनि बे जायगायावहाय स' आं बिराद गोजोनदों जों उन्दैमोन बिथांमोना गावनि आंगोनि मानसि होननानै फैयोमोन नागिरफैयोमोन गराय लाना फैयोमोन जों नुबोदों बिथांमोना गोबां जेरै जाब्रांफोर लाबोयोमोन फानलु गोरानफोर लाबोयोमोन बेबायदिनो बिथांमोनाबो जोंनि बे गाहायाव जि गावसोरनि आंगोनि आलासि दंमोन बिथांमोनाव फैनानै माइ दै बायदि बायदि गय फाथै लानानै थाङोमोन बेबायदिनो थांलाय फैलाय मोनसे समावहाय दङमोन नाथाय मुगानि सोलायनायाव मा जाबोखो दिनै बिसोरनि आरो जोंनि थांलाय फैलाय आरो जाथि बंस खुरमाफोरा जोबलांनो हमबाय दा बेखौनो जोङो जे जोंनि जे बल खेलानि दे जोलुर गेलेनाय बादायनाय होदों भुटान बांथार FC आरो जोंनि बिसा दा उद्देश्यआ बेनो जे जाहाथे जोंनि आरो बिसोरनि जे गेजेराव थानाय सोमोन्दो बे सोमोन्दोआ जाहाथे मोजां आरोबाव जाफुंफिनो जोंबो थांनाय आरो बिसोर फैनाय बेबायदि राहा लामाफ्रा आरो फिन जोंनि गेजेराव नुजाथियो बेखौनो बे मिजिंजोंनो जों बे खेलाखौ होनाय जादों आरो भुटान बर्डाराव थानाय आरो जोंनि आसाम बर्डार बिटिआर बर्डाराव थानाय सुबुं आरो बे भुटाननि सुबुंफोरा जाहाथे अनलायनानै गोजों राहा लामा आरो जोंनि गेजेराव खौसेथि थायो बेबायदि खौसेथिनि आरो गोजों राहा लामा जेरैबो जेथिंबो जाहाथे जेबो खैफोद आफोद गैया बेबायदिनो जोंनि जिउ खुंलायनायाव जाहाथे जेबो खैफोद फैया एना एनि फैया बेखौ जोङो खौसेथियाव लाबोफिननायनि मिजिंजों बे खेलाखौ होनाय जादों।